बे 54 NIA केस जानाय साफ्रोमबो जोंनि एक्स मावथि एनडिबि लोगो बिथांमोनखौबो जिल्ला वाइजै जिल्लानि जा जेलफोर दङ बेवहाय लाबोनानै जिल्लायावनो बिसार खालामनानै बावैसोनो बेल पिटिसन होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बेबस्थायाबो जागासिनो दङ। जों आसा खालामदों खोब खम समनि गेजेरावनो बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव लाबोनो हासिगोन। बिसायख'थिया जोंना गासिबो क्लियारखा। अलरेडि जोङो 100% प्रिपेयार जानानै दंखायो। गतिके बेवहाय अपोजिसननि बाथ्राथ' जोंनि नैबे 40 समस्तिनि गेजेराव फैनो हाखाया। आरो बयनिख्रुइबो रंजाथावना बाथ्राया जादों जोंनि माजबाटनिफ्राय लानानै हजों गहपुरसिम लखिमपुर जिल्लानि मोनब्रैसो गामिखौ लादेरनानै जोंनि बिटिआरनि सिङावनो भट होनो थांगासिनो दंखायो। गतिके जाय जोंनि मिजिंमोन जाय जोंनि सिमांमोन बेखौ जों मोगथाङाव लाबोनो हाबाय। नोंथांमोननि सरकार थानाय समावनो माखासे सिबिआइ केस नांनानै थानाय माखासे बेखौ नैबे चिरां जिल्लायाव लाबोनायखौ नुनो मोनदों। सिबिआइनि केसखौ जेनेरेलि अलरेडि जोङो सुप्रिम कर्टआवहाय आपिल खालामनाय जाबाय। बेलनि थाखाय मावगासिनो दं खामानिखौ। बेवहाय गासै 7 दङ। 7नि 4खौ चिरां जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सिफ्ट खालामना दोननाय जादों। गासैबो बेल मोननो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंना दा 54 NIA केस दङ। बे 54 NIA केस जानाय साफ्रोमबो जोंनि एक्स मावथि एनडिबि लोगो बिथांमोनखौबो जिल्ला वाइजै जिल्लानि जा जेलफोर दङ बेवहाय लाबोनानै जिल्लायावनो बिसार खालामनानै बावैसोनो बेल पिटिसन होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बेबस्थायाबो जागासिनो दङ। जों आसा खालामदों खोब खम समनि गेजेरावनो बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव लाबोनो हासिगोन।